तो जोबजासिम नाय बे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानिसो मोनथिबायना आरो जायफोरा फेमिलि ब्लगखौ नायाखै बे बिसोर लिंक होना दोनदों नोंथांमोना थांनानै गासिबो नायहोब्लानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन I got broads in Atlanta, just to throw me in the family. Credit cards in the scammers, hitting the licks in the bank. Black me in the family, credit cards in the scammers. बोरै नुदों आंखौ हिजरा बायदि नुदो दे माबायदि नुदो आरो हिजरा बायदि नुदो ये दे ना वाह दीदी नहीं दीदी वाह दीदी दीदी मोजां हिजरा बायदि नुमारदो दे दखना गानबानो हिनजाव जाया नङा बे आसोल बुस्थुआबो थानांगोन दखना गानबानो जायालै मोनथिबायना हाथियाराबो थानांगोन बे मोनथिबाय तो फान्थावस्रिखौ एसे नायना लाबानो जाबाय बाजानो नायदों माने फान्थावस्रिया बाजानो मोनाखैमोन उन्दैयाव बिनिखायनो दा बाजानो नायदों आरो ना तो नायना लादो खनसे छोरी बच्ची हो क्या आंबो मोननाय मोनबा एसे बाना लानो हागौमोन आंजोंसो मोजां जागोनलै बाजानो हिनजावजों हिनजाव बाजाबा मोजां जाया दे बाजाबाय था मालाबा बाजानो लुगैबा आंखौ लिंहरबानो जाबाय बे आब'नि भिडिअखौ नुब्ला आंनि गोसोआसो मेंखांनाय मोनो मारो मुझे मारो फेमास जानो थाखायनो देखायनाङि बुस्थुखौनो देखायो आरोना मा बुंगोन दे देखायबाय था जोंहाबो एसे नायनो मोजां नाङो नालाय तो बेखौ नायलाय दामब्रानि महर ना दामब्रिनि महर एसे नायना लासो बेखौ खायफा खायफा साननो हागौ बेखौ दामब्रा होननानै खिन्थु बे दामब्रा नङा दे हले दामब्रिसो बियो बे आसोल सानैखौ नायलाय सोर बिसोर खनसे नायना लालाय बेखौ सोर पात्ता मोनबावनो आब' आरो बे गुमैखौहाय तो बे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फाननि थाखाय खालामनाय जादों तो दुखु मोननाङा आरोना तो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय